हेलौ रायजोफोर नै दंफैयोलाय दिनैहाय खैला मैला ब्लक जोङो इउपिपिएल दोलोनिया जेनबाय जाहैबाय निसिमायावहाय अब्लाबो जों गेजेन नङा दिनैहाय जोङो ज' मोखां नायलायलाय जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामदों खैला मैला ब्लकआवहाय अमा बेदर ओमफ्राय फुख्रिनि ना बियो जाहैबाय बेगें गैयै बेदर आरो देखायबावगोन नोंथांमोननो मा मा जाग्रा दङ जानो हागौ बे लाब्रा आरो मा दंबावो नायबावगोन बे जाहैबाय दाउ लकेल दाउ लकेल संगोन अमा बेदर जासिखायोल' खयमन दं थिनमन अमा बेदर दाउआ खय केजि दाउआ 30 केजि नाया 20 केजि ना दंबावसो नै नाया दंबावसो फिस खानायनि बेखौ फ्रायसो खालामगोन नामा ने ना बाथोन खालामगोन स्टारिं कमिटि सिफायनायनि मुङावहाय ज' मोखां नायलायलाय ओंखाम बोथिसे जानोसै दिनैहाय दायो अमा बेदरखौ प्लेटआव ग्रोन रानबाय नै नायनानै लादो ओरैबायदि प्लेट हिसाब रानजोबखाबाय बानलु ओरैहाय ओंखाम रानग्रा आरोखि ओंखाम बिथाङानो जाहैबाय हटेल मेनेजार माबोरै मेनटेन खालामनाय जादों मेनटेनाथ' 500-600 जननि मेनटेनेन्स दङ अमा बेदर दङ दाउ दं दालि दं माखासे लाब्रा दङ ओमफ्राय ना बाथोन दा बेजोंनो माखासे दङ आरो नाबो दंबावो माखासे अमा जागिफोरखौहाय माने नानि केपासिटि खालामदों दा जाजुरिया बेजोंनो जालायनो होननानै दिनैनि बे माबाखौहाय लानाय जादों जानायखौहाय जागायजेनबाय जाहैबाय